मे बर'नि सासे आगोमा फिसा मोनसे समाव गावनि मोसानायजों जोंखांनो हानाय अस्ताद कामिनी कुमार नार्जारी बिथांनि थैनाय सान। बिथाङा गावनि जिउआव गोबां साद जारलानि गेजेरजों गोब्राब नाजानानै बर'नि मोसानाय आयदायाव गावखौनो सासे बर' हारिनि गेजेराव हारिमु सिबिग्रा हिसाबैबो बयजोंबो मिथिजादोंमोन। दिनै बिथांनि थैनाय सान। नाथाय दिनैनि बे थैनाय सानाव बर' हारिनि हारिमु अनसायग्रा गोबांखौनो बिथांखौ गोसोखांनायखौ नुनो मोनाखै। जेराव बिथाङाबो जे बर' हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिबोनायाव एसेब्लाबो हारिनि गेजेराव गावनि मोसानायनि रोंगौथिजों बिहोमा होबोदों। अस्ताद कामिनी कुमार नार्जारी बिथाङा 1926 इं मायथाइयाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बिनियाखान्था ओनसोलनि बामोनपुरा गामियाव जोनोम मोन्दोंमोन। गोबाव सम बर' हारिनि हारिमुखौ सिबिना बर'नि गेजेराव सासे मोसानो गोरों हिसाबै बयजोंबो मिथिजाना बर'नि मोसानायखौ बर' लाइमोनफोरनो मिथिहोना गालांना अस्ताद कामिनी कुमार नार्जारी बिथाङा फैयै फैयै 1998 इं मायथाइनि 16 मे खालारखालि बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांदोंमोन। दिनै 16 मे बर'नि सासे आगोमा फिसा मोनसे समाव गावनि मोसानायजों जोंखांनो हानाय अस्ताद कामिनी कुमार नार्जारी बिथांनि थैनाय सान। बिथाङा गावनि जिउआव गोबां साद जारलानि गेजेरजों गोब्राब नाजानानै बर'नि मोसानाय आयदायाव गावखौनो सासे बर' हारिनि गेजेराव हारिमु सिबिग्रा हिसाबैबो बयजोंबो मिथिजादोंमोन। दिनै बिथांनि थैनाय सान। नाथाय दिनैनि बे थैनाय सानाव बर' हारिनि हारिमु अनसायग्रा गोबांखौनो बिथांखौ गोसोखांनायखौ नुनो मोनाखै। जेराव बिथाङाबो जे बर' हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिबोनायाव एसेब्लाबो हारिनि गेजेराव गावनि मोसानायनि रोंगौथिजों बिहोमा होबोदों। अस्ताद कामिनी कुमार नार्जारी बिथाङा 1926 इं मायथाइयाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बिनियाखान्था ओनसोलनि बामोनपुरा गामियाव जोनोम मोन्दोंमोन। गोबाव सम बर' हारिनि हारिमुखौ सिबिना बर'नि गेजेराव सासे मोसानो गोरों हिसाबै बयजोंबो मिथिजाना बर'नि मोसानायखौ बर' लाइमोनफोरनो मिथिहोना गालांना अस्ताद कामिनी कुमार नार्जारी बिथाङा फैयै फैयै 1998 इं मायथाइनि 16 मे खालारखालि बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांदोंमोन। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360